खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ छत्तीसगढ़आव माओबादिफोरनि गाग्लोबनायाव CRPF जवाननि जिउ खहा जानायनि उनाव चिरां कक्रागाव भाटिपारायाव दुखुनि साया साग्लोबदों। छत्तीसगढ़आव नक्सालिस्टनि गाग्लोबनायाव अबथिरायै जिउ खोमानांनाय CRPF कामान्डु बिर जवान लम्बथर सिंहखौ गावनि आंगो गामि चिरां जिल्लानि कक्रागाव भाटिपारायाव लाबोनायखौ मैया नुनो मोननाय जादों। आरोबाव जिउ खहा जानाय CRPF लम्बथर सिंहनि जिउ गैयै सोलेरखौ BTRनि CM प्रमद बर'आ गुवाहाटीआव बिबार बावनानै मान होनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे चिरां जिल्लानि खाख्रागाव भाटिपारानि थागिबि CRPF कामान्डु बिर जवान लम्बथर सिंहनि नखराव BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया फैनानै मान बावफैदों आरो लम्बथर सिंहनि अबथिरायै जिउ गोमानांनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। MLA जयन्त बसुमतारीजों लोगोसे बङाइगावनि MLA फणिभूषण चौधुरीया बुंथिदों दि लम्बथर सिंहआ जोंनि भारत हादरनि दावहारु बिथांनि गिनो रोङिखौ जों बावनो हाया होननानै। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुगा 47थि बोसोरारि थान्दै जखनथाइया मैया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय हिरिम्बा नोगोराव मैया गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुगा 47थि थान्दै जखनथाइखौ गाजा गोमजायै जानानै थांनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारि बादियै फुंबिलि समाव जिल्ला आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि सन्जय ब्रह्म बिथाङा। लोगोसे मैयानि फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव गलाघाट जिल्लाजों लोगोसे गासै गं 7 दखरारि आफादगिरि नेहाथारियाबो गावबा गावनि दखरारिनि फिरफिलाखौ जथायै बिरहोनायखौ नुनो मोननाय जादों। आरो मैयानि जखनथायावनो मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनो गलाघाट जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मुस्रि अजय बसुमतारी बिथाङा। हाबाफारि बादियै मैया जिल्लानि थान्दै मेलजों लोगोसे गेवलां मेलाबो जानानै थाङो। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादनि खुगा 56थि बोसोरारि थान्दै जखनथाइया दिनैनिफ्राय गलाघाट जिल्लानिनो सिङाव थानाय तेलिसाल हालामनि हिरिम्बा नोगोराव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजागोन। बेनि थाखाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै साखाफारा जादों होननानै आफादगिरि सन्जय ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। गसाइगाव सिमोलथाफु पुलिसआ गोख्रों जाफुंसारदों। गसाइगावनि आसाम बंग सिमानि श्रीरामपुराव पुलिसआ सेबनानै सिखावै लाबोनाय मा 25 मोसौ हमनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि प्रफेसर फणीन्द्र गयारी बिथाङा उदालगुरि जिल्लायाव जानानै थांनाय दुलाराय बाथौ गौथुम महासभानि 33थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानो मोननानै खौरांगिरि मेलनि सिगाङाव गोजोननाय फोरमायथिदों। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि 56थि थान्दै जखनथाइजों लोब्बा लाखिनानै गेलेमु थुनलाइ आरो हारिमु बिथिङाव बादायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव बर' हारिनि गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानो खावलायहरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आसाम सोरखारनि मुख्यमन्त्री पकि पथ निर्माण आसनिनि गेजेरजों चन्द्रपारानिफ्राय दतमा बाताबारि सारियालि थांनाय लामाखौ फुवारनो फोसाबनो रिपेयार खालामनो अन्थाइ खाम्फा गायसनदों कक्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लादों 9 नं बनरगाव BTC बियाबनि TCLCCनि चेयारमेन रबिराम ब्रह्मजों लोगोसे UPPL दोलोनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। कक्राझार ABMSUनि बानजायनायाव फेग्रा मुवा सोबनाय जानाय आरो बाहायनायनि हेंथायै सांग्रांथियारि रेलि हाबाफारि बानजायनायखौ मिथिना मोननाय जादों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लादों ABMSUनि गाहाय नेहाथारि जाइदुल इस्लामा। BTR सोरखारा आबाद मावनायनि बिथिङाव आइजोफोरखौबो जांख्रिथाय लाबोनो थाखाय हाबाफारि लादों। कक्राझार जिल्लानि देबरगावआव BTR सोरखारा चिरां आरो कक्राझारनि आइजोफोरा आबाद मावनायाव बाहायग्रा मेसिन रानदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे जायगानि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा।
क'क्राझाराव दुखुनांथाव जाब्रबथाय सोमजिदों। क'क्राझार रेल स्टेशनाव खारफुबाय थानाय रेलनिफ्राय ओंखारनो बारसोमनाय सासे आइजो सिख्लानि अबथिरा जिउ खहा जादों। अबथिरायै जिउ गोमानाय सिख्लाखौ तेजपुरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।